Borboriong. Oh, मा खालामदों? हाबाय थांदोंलै हाबायाव माने फैसालाय माने बाइकआव थांगासिनो दं आरो थांगासिनो आरो माने बोरबरियाव ना फैसा लायनो थांगासिनो जों माने बाइकआवनो थांदों आरो माने एसे खाथि नालाय बिनिखायनो जों बाइकआव थांदों आरो ना मा Kuinani no muntabai jung je kuina muntabai jung dai hapni se aru lubaya jiwni rani nangkau khalamno orai lubaya gerbani biyo nangkau gosaina माने इनकाम सालि माने जामुं सालियाव माने आं कुइना गुनि नखराव माने आं हाबबाय आरो ना नै दायो माने इनकाम संनायफोरखौ एसे माने नायनोसै आरो नै माने बिथांमोना इमान खस्थयै संदो माने बिथांमोननि गामिनि मानसिफोरनि रायजोनिफोरनि थाखाय आरो दरागरनि मानसिफोरनि थाखाय बिथां खस्थ खालामनानैबाबो बिथांमोना इनकाम संदो नै माब्रै संनायफ्रा जोङो मोजां जादोंना गाज्रि जादों रायजोआसो मिथिसिगोन रायजोआ मिथिसिगोन आरो ना ओमफ्राय आं दायो जागोन आरो ना माब्रै जादों दा आंबो जाबासो मिथिगोन आरो ना मा अनला ओंख्रि अमा बेदर ने अनला ओंख्रि अमा बेदर ओमफ्राय ना दङ ओमफ्राय दालि दङ खोरदै एवनाय दङ बेनिफ्राय कबि बान्दा कबिजों आलुजों मटरजों लाब्रा एवनाय दङ बास Dia mana kuinani bifar kulumbai, ini mana kuinani bifar. Jemut dayu income jenis jirai bayar tada junang kuideng ada sana kuideng ada na, ada mana income jenis jirai kabar. Berapa na income mah? Buthau no, berat buthau. Golla dah dulu. Golla, oma bedor. Ikutkan ada nang income gila apa? Yes, finish. Rasulullah gila kemo. Dung mana kunyan ni nokoro dung ikan jalan dung dari tangga sini mana? Mana? Logo tu mana? Ayah kita kasih lo. Mana? Dung mana orang ni tangga sini mana? Abah tu mana? Orang ni nokoro mana? Abah jangan. Kunyan ni nokoro mana? Abah tu jangan kaya rena mana? Dari mana? Dung tangga sini.
माने आबाद दामनानै जोबनानै ओंखाम जागासिनो दङ दे ओंखाम ओमफ्राय सामु माने आं माने हाबायाव फार्स्ट माने बेयावनो आरो सामु हाबायाव माने सामु मोनदो आरो माने हाबायाव माने फार्स्ट हाबायाव आं सामु मोनजादो दे Jangan burisi. Jebut tes. Dayo Indonesia ini video bikinnya ante nontonku ang gabun revision ku mse bintini nazagun kesangkini hayde jadi nontonmu video bikinnya jangan lupa subscribe dabau deh bye bye good night.